आङो गस्लाबो गाननो हायामोन आं लांदांसो थानाङोमोन आरो आखाइखौबो बायनाय बायदि आं खंगि खालामनानै थानाङोमोन दा इसोरा आंखौ गावनि अननायजों सोखाबाय डाक्टारनाव थांदोंमोन डाक्टारा अपारेसन खालामनो थिनदोंमोन ओमफ्राय अपारेसनखौ आं खालामजानो गिनानै खालामजायाखै ओमफ्रायो सासे माबानाव आङो थांदोंमोन सोखानो हायो होननानै बियो आंखौ होनदों इसोरनि इसासै आच्छा नोंनि नामा मा नाम आंनि नामा मारिकथा बसुमतारी मारिकथा बसुमतारी नों जेनेबा नों बहाबा थांदोंमोन आंखौ लोगो हमदोंमोन नामा बबाव आङो बे बिबोनाङा आङो बेहायनो बिबोनांमोन थांनायावनो थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय उन्दैया गोरलैमोन बे समाव होमबा आंहा बेमार जाखाबायमोन एसे ओमफ्राय आं लोगो हमहैनो हायासै ओमफ्राय दा आङो बे बेमारा एसे गिदिरानो जाबायमोन दा आं आगै आलफनसानाव बिनायजों आरो नोंनाव बिहरनायजों दा आंनि बे बेमारा खान्थाइबो गयोमोन बे बारा गला ओमफ्राय दा आङो दख'नाबो गाननो हायामोन आं दख'ना गाननानै आं दा आदैखौ आं लोगो हमनो फैनाय जाबाय आरो ओमफ्राय दा आंनि बेमारा टिउमार बायदिमोन खोमा सिथर फिसा जाजोबमोन ओमफ्राय बेनो आहाराव गिदिर जालांदों ओमफ्राय जालांनानै बियो दा माबाबाय आरो गेब्रुनानै गोरानोमोन औ अन्थाइ बायदि गोरामोन औ ओमफ्राय दा बियो गेब्रुनानै दा आं आगै आलफनसानाव बिनायजों नोंजों बिजानायजों आरो मोजां सिकित्सा खालामनो आं अजा मोननायजों बेजों आङो दा खान्थै गनायाबो खम जाबाय आरो आं दख'नाबो गाननो हाबाय रानबाय औ आङो गस्लाबो गाननो हायामोन आं लांदांसो थानाङोमोन आरो आखाइखौबो बायनाय बायदि आं खंगि खालामनानै थानाङोमोन दा इसोरा आंखौ गावनि अननायजों सोखाबाय सोखानायखौनो आङो लाबाय जा एसे दंबावो आरो इसोरा आंखौ सोखागोन आं फोथायो इसोरनाव आरो आगै आलफनसायाबो आंनि थाखाय बिस'ना होगोन आङो बेखौ आगै आलफनसानिसिमबो हामबाय होनो आंनि गामिया बिसमुरि फाबुवा जरा बापटिस्ट चार्चनि औ बेनिफ्राय नोंनि बे आहाराव बे टिउमार केन्सार जानाया बेसे गोबाव जाखोमोन बोसोरसेनि बारबायमोन ओमफ्राय दा बे दासिमाव 1.5 बोसोरानो जानोसै दासिमाव 1.5 बोसोर बेनिफ्राय नोंनि बे गोरा अन्थाइ बायदि जानाया बेसे गोबाव थायामोन बोसोरसे थादों आरो बेनि उनाव बेयो डाक्टारनाव थांदोंमोन डाक्टारा अपारेसन खालामनो थिनदोंमोन ओमफ्राय अपारेसनखौ आं खालामजानो गिनानै खालामजायाखै ओमफ्रायो सासे माबानाव आङो थांदोंमोन सोखानो हायो होननानै बियो आंखौ होनदों इसोरनि इसासै नोङो हामगोन ना हामा मानि इसोरनि इसासै होननानै आंखौ बुंनायाव आंनि फिसाइया आंखौ स्वागार हस्पिटालाव हाखानोसै होननानै लाबोनो होननानै रायलायदोंमोन नाथाय जोंहा गोरिब न'खरा 1,15,000 होखानांगौ अपारेसनाव आरो डाक्टारनो एडभान्स सोनांगौ 25,000 आरो थै फरिखा बायदिसिना बिदि बानायनायाव 16-15,000 खारो होननानै दा आं इसोरनाव आसा खालामबाय आंखौ इसोरा सोखागोन होननानै आरो आं आदैनाव बिजाबाय आगै आलफनसानावबो आङो बिबाय थायो आगै आलफनसाया आंखौ आंनि गासै दाय अफारनि थाखाय बिसगोन आंनि बे गिदिर गारायनि थाखायबो बिसगोन होननानै आं आगै आलफनसानाव बिबाय थानायजों आङो दा हामहांनायखौ मोनबाय आरो खान्थैया माबायदि गयोमोन खान्थैयाथ' र' गयोमोन माने आं दख'नाखौनो गाननो हाखायामोन गस्लाबो गाननो हाखायामोन आरो सिजोबोमोन माने केन्सार बेराम जाय टिउमार केन्सार बियो बेनिफ्राय गुब्रुनाय उनाव खान्थैया ओंखारनानै बे मोदोमाव रड गबाय थायो केन्सार टिउमारनि थाखाय नाथाय जेब्ला जिसुनि गेदेर अननाया बेनाव फैयो आरो बियो फोथायनानै बे आलफनसाखौ बिनानाव बायदिनो आगै नों सोरगोराव थानानै जिसुना बिसना होदो बिसनोसो खावलायदों आरो बियो दा टिउमार केन्सारा दा बिनि दा दख'नाबो गाननो हाबाय गस्ला गाननो हाबाय आरो बिसिम फैनो हाबाय आरो बिनिफ्राय बे आखाइखौ थिखांनो हायामोन केन्सारनि थाखाय जायफ्रा गोबांथार आइजोफोर टिउमारनि केन्सार
बेबायदिनो आहारनि केन्सार जाजायो नाथाय इसोर मावनो हायो मोनसेबो बिसय गैया दा जोंनि जाय बियादै फिसाया बियो टिउमार केन्सारनिफ्राय सोखाजानायखौ बियो मोनगासिनो दङ दा जोंबो बिनि थाखाय बिसना होनांगोन जिसुनियाव जिसुआ जाहाथे बेखौ दांनाय बायदि आरो जिसुआ बेखौ थाबैनो आरोबाव साबसिन कियर खालामनाय बायदि बा जोंहा फोथायनाय दं बेनिफ्राय नों दा माबाफोर बुंबावनो सानोब्ला बेनि ना नाथाय ओरैफोर आइफोरा बिसोरनो खावलायनो बिसोरखौबो खावलायनो हायोब्ला आंनि आइ आरो आफा गासैफोरखौबो आङो आंनि थाखाय बिसोरनो आङो खावलायो जाहाथे आंनि बे गिदिर बेमारनि थाखाय नोंसोरबो फोथायारिफ्रा बिसनानै होदो आं बेखौनो नोंसिनिसिमबो खावलायनाय जाबाय अब्ला खेबसेबाव जों बिथांनि थाखाय जोङो फोरबोनि बिनाय खुलुमो मारिया जों बुंनानै बिनानै होबावनोसै बाहायनो मानोना जों न'आव थाबा बावनोबो हागौ बेनि थाखाय जोंना मारिता बसुमतारी मारिता बसुमतारिया बे टिउमार केन्सारनिफ्राय बासायजानाय बायदि फोरबोनि बिनाय खनसे खुलुमा खनसे बुंनानै जोंनिफ्राय बे माबाखौ साख्रामेन्टखौ लास्टआव बोर लानानै जों गोथार गुलि बावनायाव बाहागो लानोसै जे बयबो नोंसोर बेनि थाखाय फोरबोनि बिनायखौ बुंनो अ जोंनि सिगाङाव थानाय आफा बेनि उनाव गोथार नोंनि अननायजोंनो आफा मोसाखानायजों दिनै नोंनि बोरा आंनाव दङ नोङो आंखौ नोंनि नोजोरनिफ्राय मालाबाबो नागारा दिनै आफा नोंनि सिगाङाव आङो गोबां आयेन मावदोंब्लाबो दिनै नों आंखौ नोङो आंनि बे मोदोमनि सैनांनाय गाज्रि आफा राननांगौ दङ जिसुआ बाख्नाय जाथों हामबाय दे हामबायसै दे गोजोननाय थाबाय दे गोजोन